17 नभेम्बर 2024 जोंनि क'क्राझाराव एनसिसिआ दुलाराय भारत नां मोनसे हाफ माराथन बादायलायनाय खुंगोन आरो बिनि थाखाय जों दिनै बिटिसि सेक्रेटारियेटनि नैबे कनफारेन्स हलाव लकेल अर्गेनाइजिं कमिटि दानो थाखाय जों मोनसे मेल खुंदोंमोन आरो बेयाव एनसिसिनि गोजौ बिबानगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों आरो जोंनि बिटिआरआव थानाय गुबुन गुबुन गेलेनायनि दैदेनगिरि लोगोसे जोंनि मावख'गिरि बिथांमोना बाहागो लाबाय। फैगोन 17 नभेम्बराव बे जानो गोनां हाफ माराथनाव भारत नांनिफ्राय गोबां माराथन खारगिरि बिथांमोना बाहागो लागोन आरो बेनि थाखाय जोङो दायो बे माराथन खारनायाव जायफ्रा बादायलायगोन बिथांमोना रेजिस्ट्रेसन खालामनांगोन आरो बिनि थाखाय जोङो रेजिस्ट्रेसन खालामनायनि अनलाइन रेजिस्ट्रेसन बेखौ जोङो जागायबाय आरो बे माराथनाव जोङो जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय बांसिन गेलेगिरिखौ जोङो हास्थायदों। बे माराथनखौ जोङो सा 3,000 बादायारिफोरनि टारगेटजों जों बेखौ बानायनाय जादों आरो बेहाय जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्रायनो खमैबो 1,000नि बांसिन जों माराथनाव बाहागो लानायखौ जोङो लुबैदों आरो बिनि थाखाय जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन आरो जोंनि डिएसअ बा जोंनि मावख'गिरि बिथांमोनखौ जोङो जोंनि गेलेगिरिफोरखौ फोसावनानै होनो आरो सांग्रां खालामनो थाखाय जोङो खावलायनाय जाहैबाय। बे माराथनाव बाहागो लानो थाखाय 18 बोसोरनि बांसिन बैसोनि सुबुंफोरखौ जोङो खाबु होनाय जादों। दा बिनि अनगायैबो जोङो खम बैसोनिखौबो जोङो फान माराथन खारनाय हिसाबै जोङो हांख्रायनो नागिरदों। दा बेवहाय 21 किल'मिटार 10 किल'मिटार आरो 5 किल'मिटार बे मोनथाम केटेगरियाव जों बे माराथन खारनायनि राहा जों खालामनो होनाय जादों आरो बेवहाय हौवासा आरो हिन्जावसा मोननैबो आथोननि एबा हौवासा आरो हिन्जावसानि बे मोननैबोनि थाखायबो बा हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय बे बादायलायनायखौ जोङो खुंनो थाखाय थि खालामनाय जादों आरो अल इन्डिया एबा दुलाराय भारत नांनिफ्राय बे बादायलायनायाव जिहेतु बाहागो लाफैगोन। दा बे बादायलायनायखौ जों खुंनायनि गुबै जाहोनानो जाबाय जे जोंनि बिटिआर ओनसोलखौ जोङो दस्रानो एबा गुबुननो जोङो फोरमायनांगोन। दा गुबुन रायजोनिफ्राय बेयाव खारनो थाखाय फैनाय लोगो लोगो एबा बादायनो थाखाय फैनाय लोगो लोगो जोंनि जायगानि माखासे बाथ्राफोरखौ मोनथिलांगोन आरो बिथांमोना सानथाम सानब्रै थाफैगोन। बे समाव बिथांमोना जोंनि जि दावबायारि थावनिफोर दङ हमनानै ला रायमना हाग्रामा बा गोदानै फोसावजानाय सिकनाझार हाग्रामा बा जोंहा थाखानाय मानास हाग्रामा चक्रशिला बा बिदिनो धिरबिल बायदिसिना जोंनि दावबायारि थिलिफ्राव बिथांमोना दावबायगोन। दा बेखायनो बै दावबायारि थिलिफ्राव जायफ्रा गला होदों बा सोरबा हमस्टे होदों बेफोर जाहाथे एक्टिभ जायो आरो जायफोरा प्राइभेट गारि भारा लायो बे प्राइभेट गारि भारा सालायो बे प्राइभेट गारि भारा सालायनायफ्राबो बै दिनाव एक्टिभ थायो। मानो होनना बुङोब्ला बैयाव बाहागो लानो फैनायफ्रा गारि नागिरगोन मोजां गारि हमनानै ला क'क्राझारनिफ्राय मानासाव थांनो बा क'क्राझारनिफ्राय चक्रशिलायाव थांनो बा क'क्राझारनिफ्राय जोंहा सरलपारायाव थांनो बेबायदि गारि भारा नागिरगोन। बे समाव जोंनि प्राइभेट गारि भारा सालायग्राफ्राबो जाहाथे एक्टिभ थायो बेखौ जोङो खावलायदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों जोङो। मानो होननानै बुङोब्ला बिटिआरआव आवगायाव बेबायदि प्रग्रामफोरखौ जोङो मोजाङै खालामनो हायाखैमोन आरो दिनै जोंनि बिटिआरआव गोजोन फैनाय लोगो लोगो